हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय। लोगोसे दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबावबाय। आं दिनै नोंसिनो मोनसे साख्रिनि आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना बेखौ बोरै मा एप्लाइ खालामनो थाखाय मा नांगोन, बेसेबां फरायनाय नांगोन, बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो दिनै भिडिअ'आव खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जागायनिफ्राय जोबजासे नाय। बे साख्रिनि नामानो जाबाय स्वच्छ जाल मिशन। बियो माब्लानिफ्राय माब्लासिम एप्लाइ जागोन आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा नांगोन बेखौ आं भिडिअनिफ्राय नोंथांमोननो खोन्थागोन। भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नाय, दाना नङाबा नोंथांमोना जेबो बुजिनाय नङा। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायगोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि नोंथांनिसिम मोनसे रिकुवेस्ट, जुदि नोंथाङा आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव दिनैसो गोदान बोरैबाफोर नायसनबायदोंबा अन्नानै आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनो थाखाय बेयाव नै साबस्क्राइब बटन नुखागोन। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं बिदिनो गोदान साख्रिफोरनि आपडेट, स्कलारशिपफोरनि आपडेट आरो जायखिजाया स्किमफोरनि आपडेटफोरनि भिडिअ हगारोबा नोंथांमोना गिबिसिन नुनो हायो। बिदिनो आंनो गोबां भिडिअ हगारनाय दं, नोंथांमोना बिसोरखौबो नायनो हागोन। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। बियो अफिसियेल नटिफिकेसन, नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। बियो स्वच्छ जाल मिशन, बेखौ 9 जानुवारि 2020 बे एडभार्टाइजमेन्टखौ हगारदोंमोन। बेखौ आं दिनैसो भिडिअ खालामनो टाइम मोनदों। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा नांगोन भिडिअखौ जोबजासे नाय, आं नोंथांमोननो फारि खोन्थागोन। बेयाव नै मोननै केटेगरिनि ग्रुप दं, भेकेन्सि एबा केटेगरिनि दङ। बेयाव ग्रेड 3 आरो 4 दङ। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। नैबे जुनियर एसिस्टेन्ट काम LDA, बेयाव 62टा पस्ट दङ। टटेल 62आव UR माने आनरिजार्भेसन बेयाव 32टा पस्ट दं। SC नि थाखाय 6टा, जोंनि STP नि थाखाय 3 आरो ST हिलनि थाखाय 3, OBC नि थाखाय 3, OBC आरो नै EWS 5 आरो PW नि थाखाय 3, RWF नि थाखाय 6टा दङ। बे नै नोंथांमोना जोंनि STP नि थाखाय 3 पस्ट, जेन'बा नोंथांमोना नैबे आनरिजार्भेसनाव जेन'बा एन्ट्रेन्सफोराव नोंथांमोना गोबां नाम्बार लानो हायोबा नैबे आनरिजार्भेसनावबो नोंथांमोना बिनि गेजेरजोंबो पास जानो हागौ। बेयाव खुला 32आ खुला, जायनो बांसिन नाम्बार लाखिनो हायो जेन'बा बिसोरनो मोनगोन। रिजार्भेसन गैया बे पस्टआ। जोंनि जेन'बा STफोर नाम्बार खमथारबा STफोरनि 3 सिटजोंबो मोननो हागौ। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नै जायखिया ग्रेजुवेट जानांगोन। आर्ट्स नङाबा कमार्स नङाबा साइन्स, जायखिजाया रेकगनाइज इउनिभार्सिटिनिफ्राय ग्रेजुवेट जानांगोन। माने BA पास जानाय, BA, BSc, BCom बेफोरबायदि पास जानाय जानांगोन आरोखि। बेखौ आरो नै बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेयाव नै डिसेरेबल क्वालिफिकेसन, माने मन्डेटारि नङा, उनाव लाबाबो जागोन। कम्पिउटार सार्टिफिकेट नांगोन आरोखि ना। उनाव दा एप्लाइ खालामनायाव नांलायलाया, उनाव लाबाबो जागोन। बे कम्पिउटार एप्लिकेसना कम्पिउटार सार्टिफिकेटआ, आरो बिनि सेलारिया नै 14,000 निफ्राय 65,000 जागोन। आरो बेयाव नै मोनथुआव दं जाहैबाय कम्पिउटार अपारेटर, बेयाव 183टा पस्ट दङ। आनरिजार्भेसना 96, SCफोरनि थाखाय 17 आरो STP नि थाखाय 9टा दं, आरो ST हिलनि थाखाय 9टा, OBC नि थाखाय 5 दं, MOBC नि थाखाय 5, EWS नि थाखायबो 5, PWD नि थाखाय 7टा, आरो नै बेयाव RWF नि थाखाय 20। बेनाबो नै नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय हायार सेकेन्डारि नोंथांमोना हायार सेकेन्डारि माने HS पास जानाय जानांगोन आरोखि ना। HS पास, जेन'बा आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा जायखिजाया HS खौ पास जानाय जाथारनांगोन। बेयाव आरो नै डिसेरेबल क्वालिफिकेसन, बेयाव नै आरो बेयाव बिदिनो दंबावो। नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट नांगोन। बेयावबो जेन'बा दा गैथ'वाबाबो जायो। एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना उनाव नांगोन आरोखि ना, मन्डेटारि नङा, माने उनावबाबो जागोन। बेयाव नै टाइपिं, एसामिस, इंलिस टाइपिं खालामनाय रोंनाय जानांगोन। बिनि सेलारिया नै 14,000 निफ्राय 65,000 आरो ग्रेड पे हिसाबै 5,600 मोनबावगोन। आरो बेयाव नै नोंथांमोना नुदों, बेयाव बे ग्रुप ग्रेड 4नि नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। नै बेयाव पियन आरो ड्राइभार दं। नै टटेल 29टा पस्ट। बेयाव नै UR माने आनरिजार्भेसन पस्ट, बेखौ जाय जेनेरेल बेयाव थानाय SC ST OBC माबाफ्रा गासिबो मोननो हागोन। बेखौ आनरिजार्भेसन खुला बे पस्टआ। SCफोरनि थाखाय 2, STP नि थाखाय 2, ST हिलनि थाखाय 2, OBC नि थाखाय 1, MOBC नि थाखाय 1, EWS नि थाखाय 3, आरो PW नि थाखाय 1, आरो RWF नि थाखाय 3। बेयाव मा नांगोन? नै बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मेट्रिक पास जानाय जाथारनांगोन। मेट्रिक पास जानाय, अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन। बिनि सेलारिया नै स्टार्टिंआव 12,000निफ्राय 37,000 थागोन, आरो ग्रेड पे हिसाबै
3,900 मोनदेरगोन नोंथांमोना। 7 पे कमिसनाव बेबायदिनो थांखायो। ग्रेड 4नि साख्रिबानो नोंथांमोना 12,000निफ्राय जागायनानै 37,000 बेफोरसिम थांखायो। आरो बेयाव नोंथांमोना एज लिमिटखौ होखादों। जेनेरेल EWCफोरा 18 बोसोरनिफ्राय 43 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन। आरो नै SC STफोरनि थाखाय 18 इयार्सनिफ्राय 48 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव नै नोंथांमोना नुखागोन। आं बिनि लिंकखौ बे PDFनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। नोंथांमोना मोजाङै नायनो हागोन। आरो बेयाव नै सेलेक्सन मेथडलजि बे नुगोन। नोंथांमोना नै रिटेन टेस्ट जागोन। बेयाव इंलिश जेनेरेल नलेजनिफ्राय 25% फैगोन टटेल 100 मार्कनि। बेयाव नोंथांमोना PDFआव नायबानो जाबाय। आरो बेयाव पेमेन्ट दाननांगोन नोंथांमोना। बे पेमेन्टआ बेसेबां नोंथांमोना एप्लिकेसन फिस 300। एप्लिकेसन फिसआ नै 350। बियो सोरनि थाखाय आनरिजार्भ केटेगरि एन्ड 200 अनलि केस जोंनि STफ्रा 200 पेमेन्ट दाननांगोन। आरो नैबेयाव क्लियारलि होनाय दंखायो एप्लिकेसन फिस नट एप्लिकेबल फर ग्रेड 4 एप्लिकेन्स होदों। माने बै जाय बिथांमोना नैबे पस्टखौ एप्लाइ खालामगोन, ग्रेड 4निखौ बियन्ड ड्राइभारनिखौ एप्लाइ खालामगोन, बिथांमोनहा पेमेन्ट दाननो नाङा। बेयाव पेमेन्ट नाङा। नोंथांमोना बेखौ PDFखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना मोजाङै नायनो हागोन। आं बिनि एप्लाइनि लिंक आरो बे PDFनि लिंकखौ नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन। बिनि एप्लाइनि लास्ट डेटआ 30 जानुवारि 2020आवनो। नोंथांमोना PDFखौ नायनानै मा नांगौ मोजां नायनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालाम। जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनानै रोङाखैबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर। भिडिअ खालामनांगौबा आं बोरै एप्लाइ खालामनांगौ बिनि सोमोन्दैबो नोंथांमोननो भिडिअ खालामगोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ लाइक खालाम आरो आंनि चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालाम। दिनैनि भिडिअ एसेनोसै। थेंक इउ।